क'क्राझारनि साखाथि लावखार ओंखाम जानाय थावनि दिरबिलो समायना सोमखोर मिथिंगाजों बेंखननाय मिथिंगायारि नुथाय। आखाइ फोलावना लेंहरदों बयखौबो लावखार ओंखाम जानो। थाजिम एग्रिकालचार इक'टुरिज्म ससाइटि, रायमना हाजिरा बंग्ल दैमु इक'टुरिज्म ससाइटिनि फोसाबनाय हाबाफारि। लावखार ओंखाम जाग्रा समायना थावनि दिरबिलोखौ साखोन सिखोन खालामनायजों लोगोसे बै जायगानि बिमा लोक्षि मन्दिरनि मुङाव नोगोद 10,000 रां दान होदों थाजिम एग्रिकालचार इक'टुरिज्म ससाइटिया। दिनैनि बे बेलासियावहाय जोंजों लोगोसे जोंहा रायमना नेशनेल पार्कनि इन्जुरनि नामा मा नाममोनलाय? रायमना हाजिरा बंग्ला दैमु इक'टुरिज्म। रायमना हाजिरा बंग्ला दैमु इक'टुरिज्मनिफ्राय बिथांमोनहा आलासि महरै नुजाफैदों जोंखौ मदद होनो थाखाय। ओमफ्राय जोंहा दिनै बे गामिनि दिरबिल गामि सुरसिला पार्टनिनो मानगोनां सेक्रेटारि आरो गावबुरा आदै गावबुरा दङ। नंगौ। जोंनि उद्देश्यआ जाहैबाय माने बेखौ जोङो दिनै सिबस्रांनायनि हाबाफारिया जाहैबाय बेखौ जोङो जेब्लाबो साफा लाखिलांनो नागिरदों आरो बेहाय जोंहा माखासे मावनो गोनां थांखि दङ। जेरैहाय जोङो लासै लासैनो बेखौहाय मोनसेनि उनाव मोनसे मावलांनो जों थांखि लादों। जोंहा गिबियाव जों दाखालि जोंहा सेक्रेटारि आरो गावबुराजों गामियाव मोनसे मिटिं जादों। जोङो नैबे सोलिफुबाय थानाय डिसेम्बर दाननि लास्ट उइकहालागै जोङो मोनसे साइकेल सालायनाय बादायलायनाय मोनसे इभेन्ट लानो नागिरदों, प्रग्राम लानो नागिरदों। मेन उद्देश्यआ जाहैबाय जों बे साइकेल सालायनायखौ कम्पिटिसन लानायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो बे दिरबिल पिकनिक स्पटखौ आरो बे एरियाखौ सारा आसामावनो जोङो मोनसे सिनायथि होनो नागिरदों। आरो बिनि उनावहाय जोङो जानुवारि लास्ट उइकआवहाय जोङो मोनसे प्रग्राम लाबावनो नागिरदों। बेनो जाहैबाय माने संनाय खावनाय बादायलायनाय फुड फेस्टिभेल, बेजों लोगोसे कालचार थागोन। जोंनि बे खामानिया माने सोलिगासिनो दङ। जों ओरैहाय डिपार्टमेन्टेलि जों खारगासिनो दङ। जोङो दा बावैसोनि उनावनो जोङो डिसि सारनिफ्राय जों बे पारमिसनखौ बख'गोन। आरो जोंहा बेल' नङा, आरो गोबां मावनांगौ खामानि दङ। मानो होनोब्ला जोङो बे दिरबिलखौहाय जोङो मिथिनायाव जोङो 6 दानल' जों सोलियो। बेखौ जोङो बोसोरावनो माने सोलिबाय थानाय जों मोनसे रायजो राजाफोरनो बा पिकनिक जाग्रा बिथांमोननो जों खाबु होनो नागिरदों। बेवहाय जोङो 6 दानावहाय जोङो गोबां इभेन्ट बा गोबां आयदा लालांबाय थागोन। जेरै नाव जावनाय, बिदिनो फुटबल बादायलायनाय, काबादि बादायलायनाय आरो गोबां बेबायदिनो स्पर्ट्सनिफ्राय जोङो माखासे गेमफोर लागोन। काबादि फुटबल आरो बेनिफ्राय जोंनि उद्देश्यआ बेनो, जों दिनै बिथांमोनहा जोंखौ मदद होफैदों रायमना नेशनेल पार्कनिफ्राय। आरो जोंहा सेक्रेटारि दङ आरो आदै गावबुरा दङ। आङो बे थाजिम एग्रिकालचार इक'टुरिज्म क'पारेटिभ ससाइटिनि आङो प्रेसिडेन्ट। जाखिनि नैबेहाय जों दिनै खामानि मावदों बिसोरो गासैबो जोंनि ससाइटिनि बाहागो। दा जोङो फैगोन समावहाय जोङो मोनसेनि उनाव मोनसे